लुबैनाय फुलफिल जानाय बा बर'आ एसे डेभेलप जासिगौमोन दा इयुनाव जोंनि थाखायबो गोनां जागोन मानोना पपुलेसना बांबाय दा बिनि थाखाय जों बेखौ बेयाव दिन्थिनाय जादों लाइन थानांगासिनो बे बासावहाय हाबनो थाखायनो एभरिबडी लोगोफोर बयबो नै हाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय बेबो जाहैबाय एग्जिबिशननिनो पार्ट 2 आङो सिगाङावनो बुंखादोंमोन नालाय नोंथांमोनखौहाय जे गोलाव जानायखाय आङो पार्ट 2 बो लानानै फैगोन होननानैहाय आरो जायफोर माने नायाखै पार्ट 1 खौहाय एग्जिबिशननि पार्ट 1 खौ नोंथांमोनाबो जोबजासिम नायबानो जाबाय आरो बेखौबो नायलांबाय थादो जोबजासिम आङो बेजों लोगोसे मा नुबोखो बेजों आरोबाव सोरखौ लोगो मोनखो बेयाव थांनानै बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन मा दं मा गैया बेयावहाय खिन्थु गासिबोथ' केपचार खालामनो हाया नालाय आरोबाव भिडिअआ आरोबाव गोलावसिन जाबावगोन ओमफ्राय जेखौ आङो माने नुबाय थाया बेखौसो आङो नोंथांमोनजों शेयार खालामदों आरोना जे जानाय लोंनाय बेफोरथ' थाबाय थाखायो जेरावबो आरोबाव गानग्रा जोमग्रा बेफोरथ' थाबाय थाखायो ओमफ्राय नुबाय थाखायो नालाय डेलि लाइफआवबो ओंखायनो आङो बेफोरखौ माने एफाराब माने केपचार खालामासै जा माने इउनिक माने सानफ्रामबो नुबाय थाया बेखौसो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानैहाय बेयाव लाबोनाय जादों आरोना नायलांबाय थादो जोबजासिम बेखौबो थौदो होमबा न'खौ जागायजेननोसै लोंबाय नङा नोंसिना डिपार्टमेन्टआ नायनोसै नोंसिनिखौबो गासिबो गाम्बारि जोब आदै बेसेबां लायो ओमफ्राय बिसोरो जा दाम बड'फानि बाहायनाय बेसादफोर बेकग्राउन्डआव नै अबे मैया बेंक एकाउन्ट सेन्ट्रेल बेंकनि बावसो सेभिंस बेंक अबे बड'लेण्ड मुभमेन्टनि गासिबो आबसुनि बेफोर गासिबो माबा दंजोबो मा डिमान्ड दङ बेयावहाय फुलफिल जानाय बा बर'आ एसे डेभेलप जासिगौमोन दा बिसोरो ना मेरला डिमान्ड दंमोन नै बे समावनो ओमफ्राय गासिबो बेयावनो बेफोर जाजोबनायबाथ' दाख्लै दिल्लीयाव जानाया बेनि ना बेयो गासिबो फट'सफोर बेयाव दङ ना खेबनानै लाबाय आं खिन्थागासिनो बेनिफ्राय दख'ना जोमग्रा गामसा जौ गिसि जौ गोरान माइब्रा नाफाम अनला नारजि खारदै गंगार दुन्दिया थरखा जथा
बे बर'नि 21 था ना बर'नि जि आइ टेग मोननायफ्रा नों लांसै नामा जाखो गिबावबाय नायसाय गिबावबाय फागुननि खन्थाइ लिरग्राया बेनोमोन फागुननि खन्थाइ लिरदोंमोन बे आं होनबायखि फागुन जोबनायनि सिगां माने आवरायनानै हर होननानैहाय गैया जेराव आवरायनायखौनो खालमासि आवरायगोन होनना लिरखाना थांदो नायदो बाय बाय ओरैसो एगजिटआ थांसै बे फंबायखौ लोगो मोनदोंमोन नै बेबो जोंजोंनो ज' मावफानायमोन आरोना ओमफ्राय दा बिसोर दासो फैदों जोङो दा नै ओंखारलांसै ओमफ्राय दासो साइन्स एगजिबिसन नायनो नागिरदोंना जोङो औ दासो साइन्स एगजिबिसन नायनोसै ओमफ्राय नै दा बेवहाय फुरा फिल्डआवहाय जों नायखांजोब्बाय थांसैगासिनो दा थांनोसै नायनोसै साइन्स एगजिबिसन नायनोसैलाय ओमफ्राय नै बेखौ नायखांजोब्बाय जोङो बेयावथ' दखान दखिनबो दंलाजोबो नायजोबासै जोङो बेखौ नायबाय थाला गोजोन्थों सफैबाय बे जायगायावहाय जों ओंखारलांसै बेनिफ्राय दे आब'मोननि लेखा आब' बेखौहाय खिथाना होदो एसे बेनिफ्राय जोङो जेनेबा जोंनि जिबनखौ जोङो बासायनो थाखाय जों बे लेखाखौ फरायनांगोन मुक्सनि लामा आरो ओंखायनो जों बयबो बर' गियान मोनगोन आरोना बेखौ फरायोबा बयबो औ बे बांद्राय दामनि नङा खालि आब'मोना 20 थाखानिनो हरदोंना औ बयबो बायनानै फरायबानो जाबाय दे थेंक इउ बास सिङावबो नै दा जोङो फैजेनबाय साइन्स एगजिबिसनावहाय हाबजेननोसै नायलांदो नोंथांमोनाबो दासो एगजिबिसनखौ मोनदों आरोना साइन्सनिखौहाय नै दा बे बास नै बास सिङाव मा दं नायदो दाना बांद्राय बुरजा सुजाया लाइन थानांगासिनो बे बासावहाय हाबनो थाखायनो एभ्रिबडि लोगोफोर बयबो नै नायलांदो लाइक आरो शेयार कमेन्ट खालाम औ नै मालाय बेयाव खेबैगुलायबाय खाथियाव चन्द्रायाना माला लन्च जाजेननायमोन नैबे बेहाय दिन्थिनाय जादों बेवहाय गासिबो नै मोनथिलांगोन आरोना बेयावनो लिरनाय दंजोबो ओमफ्राय नै मा दंबावो नायलांबाय थादो नै दाना एगजिबिसनावहाय फैनोसै माथो जोंनि माबासो स्टुडेन्ट औ बियो
साइन्स एक्जिबिशन नै फिजियोथेरापिबो दङ नै गानोबो हागोन हनै मेडाम दा नायलांदो नै लोगोफोर जोङो साइन्स एक्जिबिशनाव हाबफैजेनबाय गथ'फोरनि टेलेन्टखौ नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय सार बेखौ माबोरै मावगोन होननानै बुङोबा जोंहा माने माबोरै मावगोन माने मा खारनाव मावनांगौ जादों होननानै बुङोबा जोंहा दा पपुलेसन बांनायनिफ्राय बांबोबाय दा बिनि थाखाय मोनसे समाव आबाद मावनो थाखाय हा खालि थानाय नङा दा बिनि थाखायनो जोङो बे आबादखौ मावनाय जादों मानो होननानै बुङोबा बे आबादखौ बोरै मावगोन होनबा गिबियाव जोङो वाटार टेंक लाग्रोनांगोन वाटार टेंकआव माखासे दै लानानै दा जाखिनि दैयाव गोनां जानाय माखासे निउट्रिशन्सफोर जेरै नाइट्रजेन पटासियाम केलसियाम मेगनेसियाम बेफोरखौ बेयाव एड खालामनानै बेखौ मोनसे वाटार पाम्पनि गेजेरजों आबादसिम लाबोनाय जागोन दा आबादसिम फैबाय हानाङा सार माने बेखौ रियेलाव गायबा PVC पाइपआव गायगोन दा जों बेखौ मडेलाव दिन्थिदों दा बेयाव फैबाय दा साननो गोनां जाबाय माखासे आबादफ्रा दै बुरजायाव थैयो माखासेया खमाव थैयो दा बिनि थाखाय मोनसे थि लेभेलाव जों पाइप बसायनानै लादों माने दैया थांफिननायनि थाखाय दा बे पाइपखौ बसायनाया जोंहा मोननै खारनाव सार मानो होननानै बुङोबा बेयाव निउट्रिशन्स लागायनाय दैखौ बेयाव बारा जादों होननानै ओरैनो जानला मोनला हायाव गारहरलाबायोबा माने जों बेसेबां निउट्रिशन्स लगायनानै होनो दा बिनि थाखाय बे सार निउट्रिशन्सआ जोबागौ मानि सारकुलेट जाबाय थानायनि थाखाय जों बेयाव पाइप लगायनानै लादों दा बेयाव दैया बारा जायोबाहाय बेयो गाहायाव थांगोन बेनिफ्राय जुदि बारा जायोब्ला बे थांखागोन सार औ सार बे गारि थांखागोन दा जोंहा बेखौ मावनायावहाय जोंहा माखासे गायजानाय आबाद बा गायजानाय आबादफोर थायो दा गायजानाय आबादफोरानो जाहैबाय जोंहा मैगंनि बेलायावनो बुंसै आङो जानाखि बिलाइफोर जाग्रा फिथाइ जाग्रा बा बिबारफोर बेफोर गासिबो गायजाजोबगोन बेनिफ्राय हा सिङाव बेदर थांग्राया बेवहाय गायजानाय नङा मानो होननानै बुङोबा उन्दैयाव जागोन बाट बेदर थांनाय टाइमाव बियो दैनि थाखाय बियो सेवगोन सार बिनि थाखाय जों बेयाव गायजाया जोंहा बेखौ माबोरै बेगरखौ जावैगोन होननानै बुङोबा सार माने जोंहाथ' डाइरेक्ट दैयाव दोनोबा माखासे सिप्सफोरा सेवो बिनि थाखाय साननो गोनां जायो दा बिनि थाखायनो मोनसे कटन लानानै बा कटनाव बेगरखौ जुबाय बिनिफ्राय बे निउट्रिशन्स गोनां दैखौ माने सोमनानैहाय माने बेखौ काप बा बक्सफोराव लाखिनानै बेखौ रज' होनाय जागोन बिनि उनावहाय माने रोदा ओंखारबा दैयाव दोननाय जागोन दा बेखौ दैयाव दोनोबाथ' बिदि खौथायाव गायबा बे गोजावलाजोबगोनसै नङा होमबा जों बेखौ जास्ट मडेलाव देखायदों दा बेखौ रियेलाव गायबा PVC पाइप लानानै PVC पाइपखौ सिदा फसंनानै साइडजों फलंनानै बेखौ बानायनाय जागोन आरो सार औ सार ओमफ्राय दा बिफां फिसा बिफां गिदिरनि थाखाय बेसेबां बिफांखौ बोस्लायनायाव बायगोनबो जानो हागौ दा बिनि थाखाय गुदुंखौ गिदिर खालामखाबाय बिफाङा फिसाबा बिनि रोदायावहाय कटन होनानै बेखौ बोस्लायनाय जाबाय आरो सार बिदि दा जोंनि दा गिदिराव गुबैयावथ' बेखौ केलिफर्नियायाव बानायग्रोनाय जादोंमोन गिबियाव दा इयुनाव जोंनि थाखायबो गोनां जागोन मानोना पपुलेसना बांबाय दा बिनि थाखाय जों बेखौ बेयाव दिन्थिनाय जादों आरो दा बेखौ मावनो थाखाय जोंहा गोबां ट्रेनिंफोर लानो गोनां जागोन दा जोंनि जायगायाव बेफोर गैया दा बे लासै लासैनो फैखागोन माने पपुलेसन बांबानो बे राहा ओंखारखागोन सार माने बेनि थाखाय जों बेखौ माने दिन्थिखानाय जादों आरो सार ये सब मशरूम का है ये सब टेस्ट खालामनो हागोन ने like 10 to 12% mushroom use here. 10 to 12% बड'लेण्ड इउनिभारसिटि ना टेस्ट खालामनायसै जानो नायसै औ जासिगोन बे मोनसे जानो नायसै दे एसे बयबो एसे जालायदो ओंखाम उखैखादों मोनजादों नै ओंखाम उखैखादों खेबनांगौ नामा मैखुनजों बानायनाय मैखुन माने 12% बबेनिफ्राय नोंसिना बड'लेण्ड ना मा डिपार्टमेन्टमोन जिअ'ग्राफि ना मा बियो दे मेन एलिफेन्ट कनफ्लिक्टनि थाखाय खालामनाय आरो ना बोरै प्रटेक्ट खालामनायाव जेन'बा मोनसे फरेस्ट एरिया थाबाय मोनसे सेटेलमेन्ट एरिया आरो ओमफ्राय जोंहा मा खालामदों बेहाय सेन्सर लागायगोन आरो ना बेनि डिटेक्ट माबाया जाबाय डिटेक्ट खालामनाय फर जाबाय 500 to 600 मिटार खालामदों आरो बेयो जुदि एलिफेन्टआ 500 to 600 मिटार थायोबा बे माने एलार्ट खालामगोन आरो ना बे कन्ट्रल हाउसनि गेजेरै मानसिफोरनि गेजेराव मेसेज हरगोन आरो माने जाहाथे एलिफेन्टफोरखौ आरो जुदि बे आर्टनि खाथिसिनाव फैबावोबा आरो आर्ट स्ट्रंलि माने माबा साउन्ड जाबावगोन बेबायदि ओमफ्राय जोंहा मा खालामदों बे नेचारेलि बिसोरखौ बोरै मा प्रटेक्ट खालामनाय बेनि थाखाय जोंहा मा खालामगोन माखासे प्लान्टेसन गायना दोनो आरो जेरै थालिर मा ओमफ्राय माखासे सुगोनां जेरै लेबु बिदिफोर जानानै थांसिगोन आरो जुदि बेखौ मानियाबा जोंहा मा खालामदों बेहाय सलार पेनेल खालामनानै इउज खालामनानै ल' भल्टेज इउज खालामनानै जास्ट एसे सर्ट खालामनानै बिसोरखौ सिगिनानै बेक थांफिननाय
मानो होनबा जोंहा जोंनि लकेल एरियायाव मस्ट बिदि जागासिनो ना औ बेखायनो आरो औ दा बेनि थाखाय औ प्रटेक्शननि थाखाय जागोन दे आबाद मावनायनि ना स्मार्ट एग्रिकालचार जुनादाव बयबो थांदोंमोन गांसो जाहैनानै गोमादोंबा नङाबा देहानि माबा टेम्पारेचार बेफोरखौ चेक खालामो आरो जेनेबा फिसा जानोसै समाव नों देहायाबो मोजां थायाना स' बेखौ बे आबादारिया मोनथिगोन आरो ओमफ्राय जोंना दं सलार हाउस बे जोंना जेनेबा न'आव बाहायनो थाखाय जेनेबा इलेक्ट्रिसिटि बिदि लाइटफोरनि थाखाय खामानि होयो आरो मर्डान भिलेज दा बे भिलेजनि खौसे पार्टखौ लाबाय बिसोरो जायगाथ' स्पेस दं दा जोङो थिन गामिखौनो लाबोजोबनो हानाय केपासिटि जोंना स' जोङो बेवहाय मोनब्रैल' लाबोदों आरो ना जेरै जों मेनखौ लाबाय जेरै बे जाबाय हस्पिटाल हमना लादो बेखौ मोनसे बे जाबाय स्कुल बे जाबाय ससाइटि मोनसे बे जाबाय ओमफ्राय नैबे जाबाय आबाद खालामग्रा बा नों पार्कफोर बुंनो हाबाय आरो ना जिखुनु जाया फिल्डफोर ओमफ्राय बे लामा आरि जाबाय आरो ना स' जोंना मेन प्रजेक्टआनो जाहैबाय माबा आरो ना जेनाखि गामि जोंनि गामिखौहाय नर्मेल गामिखौहाय एडभान्सिं खालामनो गोसो बिसोरबो UN नि क्लास 8 ना सानैबो UN नि बिसोरो नै खौ बानायदों बिसोरो बेनो बेनो रिमटआ ना रिमटआ बेनो मबाइला दे औ लाजोब्बायसो जों फैगौ मानि हा गारि सालायनानै देखायदो दे औ सलार कार औ बे सलार जाहैबाय ना नै बियो गोजौनाहाय औ इलेक्ट्रिकजोंबो सलारजोंहाय चार्ज खालामनानै जों बेखौ सालायनो हागोन औ औ मा होनो सलार पेनेला मा खामानि मोनो होनोबा जेनेबा सानलाइटखौ डाइरेक्ट केपचार खालामना इलेक्ट्रिसिटियाव कनभार्ट खालामगोन आरो ना बेयो बेटारियाव एबजर्ब खालामनानै लाना बेखौ जों सालायनो हागोन आरो गारिखौ ओमफ्राय इनार्जिखौ वेस्ट खालामालासे जों मा खालामदों होनबा इनार्जिखौ रिसाइकेल खालामदों आरो माने बेनि थाखाय जों बे उइन्ड मिल मटरा जाय इलेक्ट्रिसिटि प्रडिउस खालामो बेखौ जों इउज खालामदों आरो माने गारिया खारनाय लोगो लोगो मा बे रिचार्ज जाफिनगोन आरो ना गारिया बेखौ सालायफिननो हागौमोन एन्ड मोननैसो फिचार्स दं जाय बे पार्किं लाइटआ बे पार्किं लाइटआ नर्माल कारफोरावबो थायो बाट बिनिया एसे डिफारेन्ट जाय बे नाइटआवहाय जेनेबा हाइवेफोराव थांबाय जेनेबा राइट जेनेबा साइडफोराव लाखिनानै दोनबाय गारिखौ बांसिन मानसियानो बे पार्किं लाइटखौ अन खालामलांनो बावो ना बेफोराव एक्सिडेन्ट जानायनि चान्सआ बारा जायो बेफोराव मा जागोन बे जोंनिया हारसिंनो अट'मेटिक मोना जानाय लोगो लोगो अन थाबानो जाहैबाय हारसिं जोंखांना थागोन आरो मोनाबाथाय माने बेखौ दा सानना ओंखायनो जोङाखै आरो जोङासै जों मोनाबा नुगौमोन आरो ना मोनाबा नुगौमोन नायनो थाखाय जों अट'मेटिक आरो बेखौ खोमसि खालामबा बे जोंगोन आरो खोमसि खालामजोबा बे दा स्रां जागासिनो बेनो ओमफ्राय मोनसे फिचार्सआ बेबोमोन जाय रुफा जेनेबा गोलोम बोथोरफोराव गरम जाथारो बेखौ जों गुसु खालामनो थाखाय मा खालामदोंमोन वाटारखौ सारनानै एसेबाबो गुसु खालामनो थान्दा खालामनाय खालामनो थाखाय टेम्पारेचार दै सारनाय बादि माबा खालामदोंमोन आरो बे खिन्थु कमप्लिट जाजोबासै आरो वाटार पेपार रखमसो जाबाय आरो गारिया फिसाखाय कमप्लिट खालामनो हायासै मोजां जादों नैबे एगजिबिसन देखायनायनि लकेसनाहाय एसे एक्सट्रा जाबाय नालाय गोजानद्राय जाबाय सोरबा सोरबा मोनथियासै आरो ना ओंखायनो नायनोबो रोंफैयासैनो बेखायनो गथ'फ्रा थाब थाबनो माने थुख्लाजोबनानैसो थांजोब्बाय बांद्राय गोबाव देखायबाय थायासै आरो ना ओरैबायदि सानसे जाखाबाय नै दा टाइमा जाबाय 3:30 दा होमबा थांनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं